माथो बिहामजोसोलाय हा बहा थांनो ओंखारदों? ए आइयाबो बहाय थांनाय आंबो नै दखानावसो थांदोंमोन दसे दाख्लै फैसा एसे बाखि थाबोदोंमोन नालाय बेखौनो हैदोंमोनहां बे सिनि साफात संख्रि माबा नांब्रबगौबा लायनांगौ जायोना मालाबा उफाय गैया आरो बेखौनो एसे एनै फैसा थानाय बाखिखौ हैना फैबाय आं ए आंहाबो नै दासो मोसौखौ लांना फैबाय आङो मोसौ खाहैदोंमोन रावबो गैया दिनै न'आव गासिबो खामानियाव बेस्थ' आरो उफाय गैथाराबाथ' आंहानो फैनांगौना जायोहाय आयै माब्लाबा बिदिनो न'खराव रावबो गैथारा जायो खामानियाव बेस्थ' जाजोबखायो जोंहाबा बिदिनो ओमफ्राय नै बिहामजो आं फंसे खोथासो बुंनो सानदोंमोनहाय गामियाव सानैसोखौ रायलायबाय थानाय खोनादोंमोन आंबो दाख्लै एसे नुज्रोथांदोंमोन नालाय हा माखौसै आयै मा रायलायदों सोर मा जाखो नै हा बे नोंसिनाव फैबाय थाया होमबा सोरबा सेंग्राया हा बेलाय माथो जायो जोंहा थुनथुलिनि ना नोंसानि ए सोरखौ होनदोंबा जोंनावलाय सासेल'सो फैयो बे बाबु लक्ष्मणखौथ' होनाखै नानिनि लोगोहाय आयै फैयो गथ'आ मोजांथार सम सम बिदिनो फैबाय थायो आरो हा ओमफ्राय दाख्लैलाय मानोथो दावराव जायामोन इसेबां दावराव जि रायलांदों थुनथुलि नानिखौ नों मिन्थियोना मिन्थियाखै फालाय मा होनदों आयै औ हा बेखौनो रायलायगासिनो आरो ओमफ्रायो नोंनाव सोंनो होननानै न'आवसो थांनो नागिरदोंमोन आं नोंसानाव मा जामारदो होननानै जि सोरबा रायलांबायहाय बे नोंसिनाव फैग्रा सेंग्राया बिनि बिमा ना मा जाखोबा सोरबा नानिखौ बिराद बायदि होनलांथारदोंहाय लामायावनो नोंनो खिन्थायाखै होनबा नानिया आयु हामालासै नै मैया सानसे जाबाय दाख्लैहाय आंबो नायहरदोंमोन मानसि जमा नाहरबाय थानायखाय रावबो थांदेराखै आरो थांदेरनाया गावसोरजों गावसोर मा जालायखो जायखिजाया बेफोरबायदि नानिखौबो बखिसोदो खायफा रायलायसोदो बायदि हा एसे मोजां माबायाबानो सोङाबानो नानिखौ हाब आयै आंथ' जेबोखौनो मिथिया नानियाबो खिन्थायाखै माथो जेबो आया हा खोन्थायाखै होनबा आबैया ओहोथ' आयै आयु हायथ' बिदि जाथारदों होनबा ओंखायनोसो रागा जोंदों होनबाय थादोंमोनहाय रलाय आयै आं न'आव थांग्रोनि थांनासो मोजां सोंहैनि आङो ओमफ्राय बिहामजो मोजां जागोन नानिखौ सोरबा मोजां नायफिननानै हरदो हाबा नानिनि जिउनि थाखायबो मोजां सिगां जि जाबाय आरोहाय दा बेफोरबायदि बायदि खोनाबाय थायोब्लाथ' एसे उसुबिदासिन जाबावगोन ना नानिया हाबाखौथ' हरनो होनबानो हायाहाय आयै दा बे बाबु फैनायाबोथ' एथ' बिदि नानिजों गाज्रि माबा नङामोन ना लोगोसोमोन हा बिनि बिमायालाय माथो रायफैखो आंनि फिसाखौलाय मोजां सावरायबानो जाबाय बिहामजो दे थाथ'दो होनबा खामानि दंसोथारो आंहाबो दे आयै हाखै खायसे मानसियाबोथ' रायखोमानोल'सो हायो मोजां गाज्रिथ' सोंफैनो हाया बेफोरबायदिया खोनाबा गाज्रि मोनना जोंफोरबो दिनै जोंनियाव गाबोन गावसोरनियावबो जानो हानाय बायदि खैफोद नङा होनबा आयै दा रायखोमानानैलाय मा मोननो आंनि फिसाखौलाय आंनि फिसायाथ' गाज्रि नङाना आरो जोंहानाव फैग्रा सेंग्राखौबो मा नांजायोबा हा बेनोथ' बिहामजो थाथ'दो होनबालाय बेखौनो एसे सोंनो खबर लानाय जाबाय आरो गाज्रि दामोनसै बेखायनोसो बे थुनथुलि आइया बिमानोथ' जेबो खोन्थाबावाखै बिदि रायफैदोंना मादों डाइरेक्ट रागा जोंदों जाबाय थादों गथ'आ हालासोहां बे लक्ष्मण बिमाखौबो मा जाफैबाय थायो बेहाबो फिसालाया जोंनि फिसाजोजों जेबोआनो गैखायांखाबाय लोगोल' जाबाबो दिगदार उरायना आं जाबजुबसो देलायबायलै अरे ओं आंखौसो नायनो फैनो नागिरदों दा सोरबा मावजि बुन्दाया नाथाय नोंलाय देलायनांलायाना आरो देलायबाबो नोंखौलाय नोजोरावनो गोग्लैखानाय नङालै हौवा गोदानाबो जुदि सोरबा हेन्डसामबाबो हेन्डसाम नङाबाबो नोंखौथ' नायसननायानो नङा खोमा ओरैनोथ' दख'ना गानलायदों नों दिनै अब्लाबो नोंनि माने महरानो ना साजिथारालै जेरैबाबो नों दख'ना गान गस्ला गान कालाराबो एसे बोरैबाना नोंना इखायनोसो डन्ट माइन्ड नाथाय सैथो नालाय ओमफ्राय मिथिगौना नोङो आंखौबा जाय नायफैगोन बेथ' गेरेन्टि फसायखागोन बाट आंसो फसायाना नायफैबाबो लाब गैया नोंखौथ' हले बे आंखौ नायफैग्रायाबो बा सोरबा नायफैग्रायाबो फसायखानाय नङालै एसेबांथो दुगिना नोङो उरायना नुगोन र' गावखौबो बेबायदि समायना महरालाय सानबेसे थाबाय थानोलाय उरायना सानसेबाबो बोरैबा जालांखागोन माथो नै जाम्बि सिगांनिफ्राय बुंबाय थायो आं एसे देलाय दाहालागैबो बयफ्रेन्ड मोना नामा नोङो ओमफ्राय आंनाबो दङना बयफ्रेन्ड माने गैया जानो दे आंहाबो बयफ्रेन्ड लाबायना मा होनदों नोंनाबो बयफ्रेन्ड दङ दाना औ दङब्रा आङो खिन्थाथ'वाखैसोमोन नोंनो खिन्थानो सानदोंमोन नाथाय आया नंमारगौ आरो 100% औथ' नंगौब्रा नोंना आरो बयफ्रेन्ड सनालि आयु नोंखौ सोर फसायखो दिनै ओइ फाग्लि नोंबो बयफ्रेन्ड लाबाय आरो आयु ओमफ्राय एथ' सिरि सिखावै सोरखौ गोसथोखोमाखोलै
ओइ सरि दे नाथाय आंना बोरैबा मोनदों नों बयफ्रेन्ड दं होननाय लोगो लोगो जेबो नङा दे जायखिजाया ना आंलाय सानदोंमोन आंखौ माने फैनो नागिरनायखौ नोंनोनो बानायना होनसै नामा नाथाय ह नोंनाबो बयफ्रेन्डसो दङ आरो दाना रामा थानो हाया नामा आंना बयफ्रेन्ड दङ सोरबा नङा रा थानांगौ मानो थाया जानो दे जेबो नङा लोगो रह ना होदो ओमफ्राय थांसै न'आव जोंहानियाव दिनै नोंहा थानांगौ दै आं मिथिया सोर नायफैगोन नायफैया बेखौ नोंबोथ' नायनांगोन ना सालाखौनि होसोहरनांगौ सानजों आंथ' रावरायना हाबा हरजाबाबो हामसिगौमोन दे बियो फाग्लिया बोरैबाथारहाय आरो आंखौसो आंनि बयफ्रेन्डा मा थानो मोना नामा इसेबां मिनिलायनो नोंथ' सोंबाबो बुंखायाखै माने दानो खिन्थानो गोसो गैथ'खाया ने गावनि बयफ्रेन्डखौ दे उनाव सिक्रेटखौ खोन्थाबानो जाबाय जागोन दे उरायना ओमफ्राय मोनसे खोथा र' बे जुदि जाय नायफिननो नागिरदों बे नोंखौ फसायबायलायनो ओमफ्राय नोंखौ लांनोबो रेडि जाबायनो होमबा नों थांखादोलै नोंबो ना हाबा मोनजानायनि ना आंबो माबा हाबा मोनजानायनि अबाव बेदर हरनो सानदों आंनि हाबानि थोस आं फसायै थानांगोन ना फसायाबालाय मा दरखारसै आं हाबा जानो आरो माहाजोन नङाबा खि उरायनाया लायो ओइ जाम्बि माहाजोन गोरिबजों खोथा गैया सेंग्राया जुदि मोजांबाब्ल' थांगारगारलै नोंहानो थांग्रोब्रा नोंनि बै सिक्रेट बयफ्रेन्डजों आंनि माबाखौ नोङो मोनजागोन दा सानदे हाबाखौ एसेबां थाबैथ' आं हाबा जायाना फाग्लिया नायलाय आं हाबा मोनजासिगोन सानबाय जियानो जादोला जायखि नायफैया दिनै आंबोथ' नायनि बे आब' अखाफोरखौसो हरनांगौमोनलै स्रायनो माबा आंखौसो नायफिननो आब' अखाफोरखौ फसायलांबाबो अरजाथारलामोन फाग्लिया जानला मोनलाखाहाय आब' अखाफोरना मालाय सोरबा दंखाया बे सुन्थालिखौ मा होनना बुजायनानै बिनि रागाखौ खमायबावनांगौ आङो दिनै रागाया ओरैबायदि जोंखाबायना बे दुखुबो मोनसिगोन रागाबो जोंसिगोन ना मानो मोना जानो फारसेथिं जाया एथ' आंखौ बेफोरबायदि बुंलायथारबाय लक्ष्मण नोंनो मोनसे खोथासो खिन्थाबावनो नागिरदोंमोन आं लक्ष्मण बुंदो नानि उरायनाखौ हाबा हरनोखौनो सानबायमोन जोङो लक्ष्मण बेखौलाय नोंसोरसो मिन्थिसिगौ आंथ' जेबो बुंनो थांला मालायनि मेटाराव आं जोबोद दुखु मोनखाबाय खोमा न' आंखौबो उरायनाखौबो नाथाय थारैनो आं नोंखौ जोबोद मोजां मोनमारो लक्ष्मण आरो आं बे उरायनानि खोथाखौबो लाखियाखै आं उल्था दुखुसो मोनदों बिराद रागाबो जोंनो ओंखारदों बेखायनो बेखौनो हाबा हरनोसै नों फंसे खोथाखौ मानो बुजियालै अखाफोर बारे बारे आंनि सिगाङाव मानो बुंबाय दङ माने आं मोजां मोननो हाया डाइरेक्ट खोथा सिदा खोथा नों बिदि बारे बारे बुंबा आं रागा जोंनो ओंखारलायलाङोलै रागा जोंनो गोसो गैया आङो ओरैनो फारसेनिफ्रायनो जाद जाबाय थाखादों दासान्दि अब्लाबो आङो बे थुनथुलिखौ नोंखौ मोजां मोनोआथ' लक्ष्मण नों बेखौ बावदो माने बावदो आं नोंखौ मोजां मोनो नों आंखौ मोजां मोननो हायाबाबो बे थुनथुलिखौ मोजां मोनहोथारा आङो थुनथुलिनि बाथ्रा बुंबाथाय सिरि जायो न' नोङो आं मिन्थिगौ नों बेखौनो मोजां मोनखायो नाथाय नोंखौ मोजां मोनहोआ आङो आंल' मा आयंआबो फसायखाया बेखौ बिहामजो आरो नों आंखौ मोजां मोनाबाबो नों गुबुनखौ मोजां मोन थेवबो बे थुनथुलिखौ मोजां मोननाङा अखाफोर दे आंखौ रागा जोंनाङा नों एसेबां आं थांसिगोन ओमफ्राय ससे दोनलां आंखौ नों आंखौ मोजां मोनाबाबो नोंखौ आं मोजां मोनबाय थागोन आरो नोंबोथ' आंखौ लोगो सानखायोना अब्ला नोंलाय माथो बुजिया बायदि बायदि बुंबाय थायो आं बुंखादोंना आं रागा जोंनो गोसो एसेबो गैया आरो नों जेखि बुंदोला जेखि सों आं सिरिल' थासिगोन आं रावखौबो जवाब होनो गोसो गैला आं सोरखौ मोजां मोनो मोना बे आंनि गोसोआवसो दं रावखौबो बुंनो दरखार गैला आङो आंनि गोसोखौ खि नोंसोर बायनो हागोन नालै जेरैखि जायाबाबो नाथ' फैसा थाखाजों बायनो हागोन ना अननायजों बायनो हागोन आं जायखौ गोसोआव दोनदों माने बेनो थाखागोन आरो ना सोलायनो हाया लक्ष्मण नों बेफोरबायदि बुंबा आं जोबोद दुखु मोनो थेवबो सानसे नोंनिफ्राय पजिटिभ एन्सारखौ मोनगोन होननानै आं मिजिंथिबाय थागोन आरो बे समा मालाबाबो फैनाय नङा दे अखाफोर सरि माबा आंनि न'आवनो फैयो ओमफ्राय आंखौ मोजां मोनो होनबाय थायो आं बारे बारे नोंखौ बुंनो बाबायना मोजां मोननो नोंखौथ' आं थिनाखैना नोंसो मोजां मोनदों आंनि गोसोआनो मोजां मोनाबा आं बोरै मोजां मोननो हानांगौ जाखो दे आरो नों आंखौ एथ' गार्लफ्रेन्ड बायदि बुंनाङालै अखाफोर थोदस जायालै जाया आदा औ मा जाखो नानि नों हारसिं जिरायबाय थाबाय आरो दहायनिफ्रायनो ओमफ्राय आब' अखाफोराबो थांसिगोननो थांथोंसैलै नानि थांनो नागिरनायखौलाय बहाथो आं लाखिनो हानो दिनै फारसेथिं जायखौ आं लाबोनो सानदों बेसो जानाय नंला खोमादां मा होनदों आदा औलै नानि आं मिन्थिगौ दे आदा नोङो ना दुखु मोनदोंना आयंआ नोंखौ रायनायखाय माथो होनबावनो आदा नों बाजै थुनथुलिखौ माला लाबोगोन ओमफ्रायो बाजै थुनथुलि आं मिन्थिगौथ' नोङो बाजै थुनथुलिजों सिरि सिरि रायलायो न' आरो बिसिनावबो थाङो मालाबा नों थांनायखौ आं आयंआ सोंबाबो खिन्थायाथ'
नाथाय आइया एसेबो सैथाराना थुनथुलिखौ नानि। आदा नोंना मालाबा लाबोलाय बाजै थुनथुलिखौ सैयाबाबो ना दालायथो आंखौबो सैयाना आयंआ नाथाय सैयाबाबोथ' दा आयंआ एसेबाबोथ' अनोना नानि नोंबो ना बाजै थुनथुलि जाबावखाबायसोना लाबोनांगौ आरोना बाजै थुनथुलिखौ। दालायथो नों आंनि हिर' आदाखा आरोथ' लाबोनो गिनांखाया बाजैखौ अके नानि अके होमबालाय दे माला जाफुंगोन बेखौथ' मिथिया जायखिया नायनोसै र' उनाव मा जायो। दे आबासान डक्टरा खेबसे लेंहरबावदोंमोन दा थांनो एसे फैसाखौ नांफिनगौमोन दंबा हरथ'नाय आबा आयै आफानावबो दङदां माबा बाबुखौबो जोंहा लांनांबायना हस्पिटालाव बेहायबो एसे थांबाय साननावबो बारा बांद्राय फैसायानो खरस जाजोब्बाय नालाय बारा गैला मा बिहामजो आं आंनि फिसालाजोंसो रायज्लायदों बेनावसो बिदों नोंहा मानो देहायाव नांहैखो माने नोंहा मानो जबाब होखो बुंनांगौ आबाया बुंगोन ना र'लाय सना आं रायलायगोन ना। आंलाय मा गाज्रि बुंखो सान नंगौ नालाय नंगौ आइया आफानावबोथ' बिनो हायो नोंनावल' मानो नोंलाय बहानि थाखा थफ्ला दंनायखाय र'ब्रा आइया गाज्रि मोनगोन ना आइयाबोथ' एसे प्रब्लेमाव दंना दाख्लै गोलैदों। मा होनो आबा आं माबा मोनसे जादों बिमाया दिनै नोंना बेखौ बिमाखौ नायगोन ना नाया नोंलाय हो दे फिसालाखौबो नायनांबाय नोंहा बिमायाबोथ' प्रब्लेम जादों बिमाखौबोथ' नायनांगोन आरो आङो बिहामजो आंनि फिसायनाव बि बा आंनि फिसालानाव बि फैसाखौ आंनि गोसो बेफोरो नङा माने सनानि बुंनायाबो गाज्रि नङा माने आयै बे गाज्रि बुंनो सानाखैमोन। मा गाज्रि बुंनो सानदोंना सानाखै ना बेलेग माबा खेंख्रायै बुंदों आं मिथिगौ आबा बिहामजो मेगन सालायबाय बे बिमा फैसा बिनायखाय नङाहाय आयै आं हरनो बाजादों बेखौ बुङाखै माने साननाव गैया नालाय बेखायनोसो हरनो बाजादों नों बिहामजो बेखायनो बुंदावदों नङाबा बुंनाय नङामोन ना नों आंनि बिहामजो जानायनि सिगां हो साना आंनि फिसाला आं साननि बिमा बेखायनो नोङो एसेबां बाथ्रा मोनदों होननानै दाबुं दे बिहामजो बिमाखौ नायाबा मानिथो फिसाला बेलाय आंनि आरो नोंहाबो मेगन सानांगौ जेबो दरखार गैया बिमा प्रब्लेमाव गोलैबा बिमाखौबो नायनांगोन आरो आंबो सानसे समाव नायलायगोन बेनिफ्रायनो गेदेर देरजासिम नायबोखानायखा बिमाया आरो आंहाबोथ' डक्टराव थांनांगौ ना औ थांनांगौ आयै नाथाय फैसायाथ' जाग्रोथोंमोन ना साननावबो एसेबां थोजासे गैथ'वामोन बेखायनोसो बेसेबां आयै बेसेबां नांगौ बुंलाय बेसेबां जों थोगोन बायदि 5,000 हरबानो जागोन दे आबा दङबा हरदो आरो नायनो गोसो गैयाबा दानायसै बिमाखौ ओमफ्रायथ' नोमाखौ नायनो एसेबां गोसो गैखाया गोसो दंबा बे मानो आंखौ लाङाखै डक्टरनाव जागोन दे आयै जागोन बे नोंनो आं मैया होदोंमोन ना 6,000 बेखौनो हरथ'दो आइनो 5,000खौ नै सान बेखौलाय खरसा जानसो होदोंमोन दा नोङो माला मा नांगौ जायो मा नाङा जायो फिसालानो बायनांगौ स्कुलाव माबा बायनांगौ आंनि आथिङाव माथो थाबावगोन दिनै आइनो हरजोबबा नों हरग्रो आं होफिनगोन ना आं जाबानो होफिनगोन नों हरग्रो आरो खरसाफोरखौ आं लाबोथ'गोन दे हरग्रो आइनो जागोन दे रोंलां नोंसोरखौ बिमा फिसाखौ फिसालाया होयो आरो लाफिनो बिमानो होयो मा होनाय जाखो होथाराबा होनो नाङा नोंबो हामालै आइ गोनाङाव दायो मा बुंनो गोसो बुंबानो जाबाय उनाव हरग्रो बेनो दा आइयाबो जाबाय थालायगोन आंखौथ' बाहायसोग्रा नुखायो नालाय बेखायनो लांफिनबाय थायो होनायखौ फैसायानो थाया आंनाव जेनेबा नोङो होयो बे बिमानो होफिनो मा होखो बिसिनो मानसियानो बेसेबां हेन्डसाम नुखायो नोंखौ आरो हेन्डसामल' मा दे नोंनि गोसोआबो जोबोद मोजां लाक्ष्मण सोर फाग्लि जाया जानो देनाय नोंखौ नायबाय थानो लुगैखायो आङो नोंनि अननाय मोनाबालाय माथो जादों दिनै नों लोगो बायदियैथ' आंजों दङ ना आरो आं नोंखौ खोमानो एसेबो गोसो गैया नों रागा जोंबाबो नों आंखौ जेखि माने मुगैबाबो हाजारबाबो आं नोंनि उनखौ गाराथ' लाक्ष्मण नोंजों आं अराय थाबाय थागोन नोंखौ मोजां मोनबाय थागोन आं मा जाखो जेबो नङा आङो ससे दोनलांबावनांगोन ना बेनिफ्रायनो जासिगोन आं नोंसिनावथ' थांनाय नङालै ससे दोनलांबावदो ना नों थाङाबाबो जागोन दे जोंहानावथ' आरो प्रब्लेम मोनखायो नालाय दाथ' प्रब्लेमबो सोलिबाय दङ जायखिजाया नोंनि बे जायबा नोंखौ दाय होदोंमोन बेखौ हाप्पा हरनानैसो गारसिगोन आङो नोंसोरसो मिथिलायसिगौ मोजां सेंग्रा मोनोबा हरदो आरो आंथ' मा बुंनो हाबावनो बुंबाबो दायसो जायो नालाय बेनिफ्राय लक्ष्मण नों आंजों हाजारबाबो रायलायनायखौ बन्द' दा खालामदे आं दुखु मोनो आङो नोंखौ गाज्रि मोननो मोनबा दा बिसिमखौनो दोनबोगौमोन नामा आङो बेखायनोथ' बुंदों आं नोंनि गोसोआ जोबोद मोजां नालाय आयौ माबा ससे थाबायबानो मेंलायलायग्रासो जाबायना बुरै थांमा थाङो थोस दानो बिदिबालाय बोरै जाबावनोसै दासान्दि आङो मर्निं वाकबो खालामहैथाराखैना फुङाव खारहैला बायाखैबो ना साला बांद्राय टेनसन जाबा बेफोरबायदि मोनो खोमालै आङो खानाय सानाय गुला जोब्बाय टेनसनफोरजोंनो सासे आब'आ मुलि होयोनो मालाय बानायनो खानाय गगानायनि आं लायना फैथारसैहाय दिनै हनै थुनथुलि लान्जि थुख्लिया फैगौ हनै होनजाबानोथ' आयै हानाय नङाहाय थाबायलांसैलां थाबायनायाबो देहानि थाखाय मोजांनो आरोना मोनसे खोथाखौथ' आं जेब्लायबो बुंखायोआनो आङो नोंखौ जोबोद मोजां मोनो बे आइ एम रियलि लाभ इउ लक्ष्मण जेब्लायबोखा
माथो बुंनो हाबावनो आरोना बे सोदोबखौ आं जेब्लायबो बुंबाय थाखायो नोंनि सेराव मा ओइ साला सालिफोर थुनथुलि बे नों लक्ष्मण नों हो बेयाव I love you आं नोंखौ मोजां मोनो नोंबो आंखौ मोजां मोनो I love you 1 4 3 जालायबाय दङ ना मानिबा शर्ट मुभि सोलिबाय दं बेयाव हो लक्ष्मण दाख्लैथ' आंजों नोङो लाभ स्ट'रि पार्ट 1 लाबोबाय नङा होमबा दिनै पार्ट 2 नि शुटिं सोलिबाय दं नामा नोंसिनि गेजेराव लाभ ट्रायंगल ना मा होनो आयु हाबाब लक्ष्मण नों बेफोरबायदिसो साला ओमफ्राय नोंबो लक्ष्मण जुरि आयु हागौलै नोंबो जुरि दाना हाबाब फैसा लक्ष्मी फैसा आखायाव फैयोब्लाथाय बेसे गोजोननाय मोनो आङो दानिया बेफोरबायदि उफाय गैया डक्टरनावथ' थांनांगौ गैलामोन हामनायालाय हामखाबायमोन आंनिया ना बिहामजोआसो माबाजोबगोन ना बाहायजोबगोन फिसालानिखौबो दाना बेफोरबायदिनो लानो रोंनांगोन आरो आखायाव थाखा फैसा गैयाबा मा जायो मानसिया बिदिनो आं सानसे दोनथुम एखेबारे बिराद जमा खालामना दोनगोन दे थैबाथ' लांफानो हाखाया फैसा थाखाखौ अब्लाबो माने देनांहाय आङो जायनो गोसो जागोन होलांनो बेनोसो होलांगोन आरो ना दिनै फिसाइनिफ्राय गाबोन फिसालानिफ्राय बेफोरबायदि दोनथुमबाय थायाबानो जाला नङाबा नांगौ समाव आंथ' मोनखानाय नंखाया बिबाबो बोरायालाय मा मोनथिनोसै आंखौलाय ओरैबाबो फिसालाखौल' बांसिन अनखायो दाथ' मोजां जाबाय दे आंनि खोथाखौ गाज्रिमोन दामोन बेखौ आं मिथिया बहा थाङो थायो गाव मिथिगौ बोराय मांग्राग्रा बेखौ आं सोंबाय थानांगौ फिसालाखौबो देराखै फैसाखौ आं बोरै जमा खालामगोन बोरै माबागोन बेखौसो आं नायगोनहाय नै आंहा मोनसे ड्रेसबो बायनानै लाखानांगोनहाय ड्रेसालाय दंखायो अब्लाबो बेफोरजोंनो बायनानै दोनाबा निउ इयार फैगौ ना बिनि थाखाय गांसे बायनानै दोनखानोसै आं स्रोद स्रोदैनो गानगोन उनावहाय जेला गाननो गोसो मा आंहालाय बुरिमालाय मा ड्रेस गाननो गोदान मोना मालाया मा गारो आंहालाय मा गारोसै फैसा थाखाखौनो बाहायबांखाला आङो दोनथुमखायोसो नाथाय एबार गावनि थाखायबो माबा मोनसे बायनानै लानांगोन ना सोरथो बायना होगोन हेलौ लोगोफोर दे होमबा ना दिनैनि भिडिअ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ नायनानै नोंथांमोना बोरै नांदों कमेन्टजों लोगोसे फोरमायहरबानो जाबाय दे सनामोन लाइकखौबो मोनसे थुलांबानो जाबाय जाय एसेबाबो नायना मोजां मोनदों सनामोन बेनिफ्राय नेक्स्ट एपिसोडजों जोङो गोदानै फैफिनसैलाय आरो ना दिनै बिदिबा थांथ'नोसैलाय लोगोफोर गाबोन स्राय नुजाफैनोसैलाय गोदान एपिसोडजों दे होमबा कमेन्ट मोनसे लाइक मोनसे थुना गालांबानो जाबाय बायाबा दे सनाफोर दे गाज्रिबाबो मोजांबाबो आं नोंसिनि सनामोन नोंसोरबो आंनि सनामोनखा जायखिजाया गुड नाइट स्वीट ड्रिम्स मोजां सिमां नुथारथों दे सनामोना